लोगोफोर, दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना थामनेलाव नायना हमनो हाखाबाय जानांगौ। दा आं नोंथांमोननो मोनसे मेजिक खिथिनो थांगासिनो दं, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो फारसेनिफ्राय नायलाङो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ दाननानै नायोब्ला, अब्ला नोंथांमोना जेबो हमनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां। दानै दानै स्किप खालाम खालाम नायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ जेबो हमनो हानाय नङा, जेबो मिथिनो हानाय नङा, जेबो गियान लानो हानाय नङा। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलां। आं मा मेजिक खोन्थिनो थांगासिनो दङ, बे मेजिकखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलाङोबाथाय हमनो हागोन। दा बेखायनो मेजिक खोन्थिनो थाखाय जोंनो फार्स्टआव मा नांग्रोगोन? ब्लेड गोदान नांग्रोगोन, ब्लेड गोदान गोबौनो। नै नैबे थहायाव दं ब्लेड गोदान गोबौथारा। दा नैबे ब्लेडजों आं नोंथांमोननो मोनसे मेजिक खोन्थिनो थांगासिनो दं। आं दा नैबे थहा सिङाव थानाय ब्लेडखौ दहनग्रोना लानोसै। दा नोंथांमोना अब्ला नायलांदो, भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायलांदो लोगोफोर, फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायलां, लास्टसिम नायलां। अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै आं होनाय बे गियानखौ नोंथांमोना लानो हागोन, आं बे सिखायनाय मेजिकखौ नोंथांमोना सिखायनो हागोन। आङो नोंथांमोना लास्टसिम नायलां, आं सिखायनाय मेजिकखौ नोंथांमोननोबो आं दिन्थिलांगोन माबोरै खालामनांगौ। खिन्थु फारसेनिफ्राय नायालासिनो नोंथांमोना माब्लाबाबो रोंखागौ होननानै ट्राइ खालामनो दानाजा, ट्राइ खालामनो दानाजा, ट्राइ खालामनो दानाजा। आं बुंखादों, बिराद हार्ड, खिन्थु बिराद खस्थ'। आंबो गिदोंमोन खालामनो, दा नोंथांमोननि सिगाङाव खालामना खोन्थियाबाबो जाया। दा अब्ला नोंथांमोना नायलां, आं दा माबायदिहाय खालामगोन। दा फार्स्टआवनो ब्लेड, नैबे ब्लेड गोबौखौ दना लाग्रोबाय। ब्लेड गोबौ, ब्लेड दं नैबेहाय, ब्लेड मोननै दं, ब्लेड मोननै दंना, बे ब्लेड मोननैखौ नुबाय। दा ब्लेड मोननैनिनो बे मोनसेखौ नांला, नैबे मोनसेखौ दहननिसै। दा फार्स्टआवनो जोङो नैबे ब्लेडखौ दहननानै लाबाय। बे ब्लेडखौ दहनना लाबाय। दा आं नोंथांमोननो नै आं जेखेबो लाङा, नोंथांमोननि सिगाङावनो खोन्थिगोन। दा आङो अब्ला मेजिकखौ जागायना खोन्थिनोसै मेजिकखौ। दा मोनसे खावलायनाय आंनिफ्राय, जाय बिथांमोना आंनि बे मिनिगोलां क्रिएसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना ला, लोगोसेनो आरो बेल आइकनखौ थुनानै ला, आरो लोगोसेनो लाइक खालाम, लाइक लाइक लाइक। अब्ला आङो मेजिकखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होननानै सानबाय। आं दा गिनायबो मोनदों, जोबोद बोरैबा मोनदों, एकदमबारे गिनायबो मोनदों आं। दा उपाय गैया, नोंथांमोननो खोन्थिखानांगोन आङो। नैबे आसिखौ आं नैबे ब्लेडजों हानो थांगासिनो दं। नैबे आसिखौ आं नैबे ब्लेड गोबौजों हानो थांगासिनो दं। नोंथांमोन नायलां फारसेनिफ्राय। नै अरे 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 अरे, वाह वाह, फाइनालि नै लोगोफोर, नै नाय माबायदि बौदो। आरो एसे नारसिनबावनि दां। नै लोगोफोर नाय, खाथियावनो मोजाङै नै नाय, नै ओंखैजाबो नाय माबायदि बौदो। नै नायनो मोजांहाय, जोबोद खस्थ'। नै ब्लार जाबाय थायोब्रा, केमेरायाबो ब्लार जाबाय थायोलै साला। मोजाङै खोन्थिनो सानबाय आं। नै फुरा अबेलाय बुदो नै अबेलाय नै अबेलाय बुदो नाय नै फुरा जहां जहाङानो लोगोफोर नै नाय नाय फुरा जहां जहां नै। दा इखौ दहननोसै आं नोंथांमोना आं बनायखौ र' दा आङो नै ब्लेडआ नै आं दा बनायखौबो खोमोरनो थांगासिनो दं। ब्लेडआ बेनोमोन नै ब्लेडआ नै लोगोफोर नायना ला नै मोजां नायना ला नै नै दा ब्लेडखौ दोनबाय आङो। दा आं बौनायखौबो खोमोरनो थांगासिनो दं। मोनसे मन्त्र मारा होनि आङो। नाय लोगोफोर मेजिक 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 बे मेजिकखौ नोंथांमोना हयथ' नायनानै हमनो हाखाबाय आरो सोलोंबाय। दा आङो मेजिकखौ बोरै खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थिनोसै। गोबाव खालामालासिनो let's start. दा ब्लेड गोबौ लाबाय, ब्लेड गोबौ लानानै ब्लेड गोबौ लाबाय। दा बिदि थहा लाबाय ना, ब्लेड थहा लाबाय। ओमफ्राय बेखौ बेहाय सोबाय, सोनानै आं दहाय जेरै दहनदोंमोन बिदि दहनबाय ना, मोननै मोनथामसो लाबाय, मोननै मोनथामसो लानानै आं दहाय जेरै दहनदोंमोन। नै लोगोफोर नोंथांमोना आं बोरै खालामदों नै बे नै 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 मेजिक मेजिक हानानै बेखौ आं मोजांहाय हादो। ओमफ्राय नै बेखौबो मोजांहाय माने सैदां रेगजों ओइ माबाजों ओरै एकदमबारे गोबौखौ माने हाख'जोबदां, बे गोबौखौ हाख'जोबनानै इदि खालामदां माने फार फारनि गोबौ माखासे। ओमफ्राय बेखौबो ओरै सैदां माने रेदजों सैनानै इदि खालामदों। ओमफ्राय बेनिफ्राय दहनबाय, दहननानै ओमफ्राय दहनबाय थहानिफ्राय दहननानै जे आं दहाय जेरै दहनदोंमोन बिदि दहनबाय, दहनबाय। जायखिजाया मोनसे नैबे हानायखौ फार्स्टआव लाग्रोबाय, सिगां लाग्रोबाय। नैबे हानायखौ सिगां जाबनाय लादोंमोन आङो, बेखौ सिगां लाग्रोबाय। सिगां लानानै ओमफ्राय आरो इदि खालामदोंमोन। जायखिजाया बिनिनो नों हानायखौ ओरै लाबाय, जायखिजाया इ मोननैनि नै मोनसेखौ लाबाय, मोनसेखौ लानानै ओमफ्राय मोजांहाय नैजो ओरै होथेनांगोन नोङो, ओरैहाय ओरै लासै दहननायाव बिराद हाबदानाय दहननांगोन। ओमफ्राय नै बिदिहाय बिदि ओरै ओरै होथेना लाबाय, ओरै हाथे ओरैखौ नुयै रखम ओरै होथेना लाबाय, ओरै होथेना लानांगोन। ओरै होथेना लानानै ओमफ्राय बिदिनो ओरै हानायावबो ओरैहाय आरोना, दहाय उन्दो नालाय बे बौखाया नै उन्दो नालाय बौखाया, थेवबाबो बिराद हाबदानहाय माबानांगोन, थेवबाबो हाबदान उन्दोबाबो ओरैहाय ओरै माबानानै ओरै होना होबाय, ओरै होना होबाय, ओरै खालामबाय, ओरै खालामबाय, ओरै खालामबाय। नै नै लोगोफोर नै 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 बिदि नै लोगोफोर बोरै बदो नै नाय, नायनानै ला नै नै माबायदि बदो नै, फुरा ससे हाबलांदों ना लोगोफोर, ससे हाबलांदो बिदि लोगोफोर। दा आं खालामनाया जाहैबाय बिदि। नोंथांमोना हयथ' नायनानै हमनो हाबाय। दा भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। बिदिनो अखा बोथोर नालाय बेखौनो लाबोनाय जाबाय। दा अखा बोथोरखाय जेरावबो थांनो हायाखै। दा बे साननैसोआवनो बिदिनो माबाफोर थांनो जायोबाथाय मोजां मोजां भ्लग भिडिअखौबो लाबोनो नाजागासिनो दं। आरो नोंथांमोना जुदि बिदिनो सापर्ट होबाय थायोबाथ' आं मोजां मोजां भिडिअखौ लाबोनो राजि, जेखैबो दं आं। नोंथांमोननि माथ्र' आंनो सापर्टल' नांगौ। नोंथांमोना आंखौ बिदिनो गुबुनखौ हेल्प होनाय बायदि आंखौबो होबाय था, अब्ला आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजांनि सायाव मोजां भिडिअखौ लाबोनो आवगायलांगासिनो दङ। खुलुमबाय लोगोफोर।